गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरो लोगोसे नोंथांमोननि निउस पर्टेल चेनेलखौ आं बरायबाय। दिनै सानजारि नोगोर बैसागो फोरबो आफादनि बरायनाय जिथु हाबाफारि जोंनि बिबारि गामियाव दिनै लाहार फाहार बा खुंनाय जादों। जिहेथु दिनै फुंनिफ्रायनो जोंहा मोसौ थुखैनाय गिबि हाबाफारिनिफ्राय लानानै फिरफिला बिरहोनाय, माहारि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि आरो लोगोसे जोंनि बैसागु आफादनि जिथु फिरफिला बिरहोनाय हाबाफारि आरो लोगोसे 136 डक्टर भीमराव आम्बेडकारनि जोनोम सानखौ फालिनाय जादों। आरो बे फालिनाय हाबाफारियावनो जोंनि बिकेडाब्लिउएसनि सिएम गिबि गिबि बिबार बावजेननाय हाबाफारियाव जोंहा मिनिस्टार बसुमतारी सारा दिनै बाहागो लायो। आरो जोंनि बैसागोनि जिथु फिरफिला बिरहोनाय जोंनि मानिजाथाव मानगोनां जोंनि सानजारि बैसागु आफादनि आफादगिरि लोगोसे दैदेनगिरि आरो जोंनि माहारि आफादनि जेरै एबसु, बड' साहित्य सभा, आबोब, थिग बिदिनो खौसेथि बर' सुबुं आफाद, हारिमु आफाद आरो धोरोम आफादनि फिरफिला बिरहोनाय जादों। आरो बे फिरफिला बिरहोनाय जोबनाय लोगो लोगो जोंनि गेवलां मेल दसे जाना थांदों। आरो गेवलां मेलाव जोंहा आलासि बायदियै जोंहा डक्टर रनु गय बिथां सिमेन्ट फरायसालिमानि एस'सियेट प्रफेसार बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों। आरो बुंथिगिरि हिसाबै जों मोननो हादों जों खौसेथि बर' सुबुं आफाद मिरुनि मानगोनां मनरन्जन बसुमतारी सारखौ। आरो जोंहा अरुणाचलनिफ्रायबो नेना कादु बिथां अरुणाचल अल अरुणाचल प्रदेश स्टुडेन्ट इउनियननि बोसोनगिरि बिथाङाबो जोंनाव नुजाथिफैनो हादों। आरो गासै माहारि आफादखौ लानानै रायजो राजा दिनै गाजा गोमजायै बैसागु बरायनाय हाबाफारियाव मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय गासैबो हाबाफारि सोलिगासिनो दङ। आरो दिनै बे हाबाफारियाव मोनसे बेथिक्रम दृश्य बे जाबाय 101 मैगं बे खांनायखौ जों दिनै जों गासै रायजो राजा जानाय जादों आरोखि। दा बेसेनोसै, गोजोन्थों। गिबि गिबियावनो आङो आफा इसोर आनान गसाइनिसिम बैसागो बोसोर बोथोरखौ लोब्बा लाखिनानै जाहाथे आफा इसोर आनान गसाइ जोंनि बर'फोरनि गेजेराव खौसेथिखौ गोहो बोलो खौसेथि थाखाय गोहो बोलो हरो। जिहेथु जों नुबाय जोंनि बर' समाजाव गावस्रालायनाय गावजों गाव एना एनि राजखान्थिनि जुजिलायनायखौ जों नुनो मोनो। फिन गोदो गोदायनि बायदिनो जाहाथे जयै जोंनि बर'फोरा खौसे जायो, सोलोंथाइखौ आगबारायो, राजखान्थियाव जयै जाहाथे थाङो, राजखान्थियाव जाहाथे डेभेलप जायो। आरो जिहेथु जों बैसागु फोरबोआ जोङो मिथियो जों बर'फोरा जिहेथु आबादजों जोङो आबाद मावना जाग्रा हारि। गोदो गोदायनिफ्राय जिहेथु आबाद मावनानै आबै आबौमोना आजौ जों बोथोरनि माने समनिफ्रायनो आबादजों जोंनि खुंजानाय जिथु बोथोर, जिहेथु जों बैसागु बोथोरनि मिथिबा जों बैसागु बोथोर ओरैबायदि जों बर' माहारिनि मोनसे गिदिर मोनसे फोरबो। बे फोरबोआ जाहैबाय जोंनि जिहेथु माहारि फोरबो। बे माहारि फोरबोआव जों जिहेथु नुबाय जे जोंनि दंफां लाइफां बिलाइ गोरलैफोरा जेरै गोथां मोनसे महर लायो, थिग बिदिनो जोंनि मिजिं जोंनि हास्थायनाया खौसेथि जाहाथे जोंनि बर' हारिफोरा बर' माहारिफोरा खौसेनो आवगायलाङो। आरो गासै जोंनि बर' माहारिजों लानानै बुहुमाव जाहाथे जोंनि बुहुम बर' माहारिया बुहुमाव जौगासार जानो हायो। आरो बेखौनो मिजिं थिनानै आङो मा होनदों लाइमोनफोरा जाहाथे बैसागु बोथोराव जिहेथु रंजा बाजायै मोजाङै हेगार हरनांगौ। जिहेथु जोंनि बर' माहारिया जिथु दामजु आगजुखौ लानानै जों मोसानांगौ, जाहाथे फेग्रा मुवा बेसादफोरखौ लाया। आरो नोजोर बोनांगौ जे जोंनि जिथु जोंनि लाइमोनफोरा गावबा गावनि जिथुनाखि मोनसे थांखि थायो। फ्रायबा जोंनि लाइमोनफोरा फरायसा सोरबा बायदिया मास्टार डिग्रि लानानै इउनिभारसिटियाव दङ, सोरबा बायदिया डिग्रियाव फरायगासिनो, सोरबा बायदिया हायार सेकेन्डारियाव फरायगासिनो, सोरबा बायदिया मेट्रिक आनजाद होखांबाय दासो, आरो सोरबा बायदिया 9 10 बेबायदिनो गुबुन गुबुन फरायसालियाव फरायगासिनो दङ। बिथांमोना जाहाथे बेखौ आब्रुथिनि गेजेरजों बैसागु बोथोरखौ मोजां मोजाङै बारग'यो, जाहाथे नांलाय खमलाय जाया, गामियाव जाहाथे जोंनि अनलायलायो, गिदिर गोलावफोरखौ जाहाथे सनमान होयो, बेखौनो आं आसा फारियो।